एक्सिडेन्ट जानायखाय लामायावहाय बे बेट्रि लाबोदोंमोनदां। Sana oleh kamu. Hah? Oh, kamu naik. Sana apa kita? Sampai nanga. Terus bateri gari kamu bateri gari macam mana? Hah? Bateri gari. Ini lagi gezer-gezer salah ye. Ini salah kau ye. Mereka macam apa lagi? Apa lah? Kalau. Satu. Ada. Guys, जों अदालगुरिनिफ्राय न'आव फैबाय थानाय समावहाय बरपेटा बारनायनि उनावहाय ओरैबो बरपेटा ओरैबो बङाइगावनि गेजेरावहाय मोनसे गारि एक्सिडेन्ट लोगो मोनदों। ओरैबायदि डेन्जार एक्सिडेन्ट जाखादों। टाटा मबाइल बेट्रि लाबोबाय थानाय ट्राकजों मिनि ट्राकजों बासजोंहाय एक्सिडेन्ट जादों। आन्दाजावहाय बासआनो सौग्रावफैग्रोदों जानो हागौ। सासेयाथ' थैनोसै बायदि नुदों आङो। बियो थैबायसो खोमा होननानैसो सानदों आङो। बेयाव एम्बुलेन्सआबो सफैथ'वाखै आरो सासेया ओरैनो हां थेफुंबा लाबाय थानायखौ नुनो मोनदों। मोनथिला डिटेल्सखौहाय ड्राइभारा बबाव थांखो नैबे गारि फिसानि ड्राइभारखौबो नुवाखै आरो बासनि ड्राइभारखौबो नुवाखै। नाथाय बेयाव मानसिफ्रा जोबोद नायलादों। बेट्रि लाबोदोंमोन, नै बेट्रिखौहाय नोंसोरबो नायलांब्लानो जाबाय। गारि सालायदों। बेट्रि गारिमोन दा नै। नायनो मानसियाबा मा जाखो, मानसिया गिलिर आं हारसिं बेलथायदोंसो दां गारियानो। कैसे पलटी हुआ देखो। पूरा बैटरी गाड़ी है। गारि बेलथायदों लोगोफोर। ओरैबायदि नै गारिया नै मा जाखो, मानसियाखौहाय नुवाखै। मानसिया गोलैना लांबाय नामा, माबोरै बेलथायखो, हारसिं बेलथायदों ना। आदमी कुछ नहीं हुआ भैया? हाँ? आदमी को एको न हुआ नहीं? मैं तो रहलू साबा। मेरी बात जों सौग्राव दंनो नै। Ayo bisa. Basah. Polis faiz, polis. Faiz.
Ambulance này. Coba sana nih. Lengan kalayana mayu apa besilah berumur mansuan terus gitu juga